आं दिनै आसामाव थानाय एबा बुहुमनि जायखिजाया जायगायावनो थानाय बर' फिसाफोरनो मोनसे दुखुनांथाव खोथा बुंनो नागिरदों। बे बाथ्रायानो जाबाय बर' मिडियाम फरायसालि जोबलांनायनि बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। आङो नलबारि जिल्लानि इडुकेसननि सायाव बुंनो नागिरदों। नलबारि जिल्लायाव गं 14 बर' मिडियाम एलपि स्कुलाव सासेबो फोरोंगिरि गैला, सासेबो फरायसा गैला। बेफोर फरायसालिया थैलांजोब्बाय होननानै जों बुंनो हायो। मानो होनोब्ला फोरोंगिरियानो जुदि सासेबो गैलाब्ला बेयाव फरायसाफोरा थांला। नाथाय गामि गामि हाबनानै जाबायदि जोङो बर' मिडियाम स्कुलाव फरायनांगौ होननानै मेल मिटिं खालामदोंमोन, बेफोरो मोनसे दा जोबोर दुखुनांथाव बाथ्रा जानानै फैदों। बे गामिनि गार्जेनफोरा बुङो, जुदि जोङो बर' मिडियाम फरायसालियाव फरायनो नांगौब्ला जोंनो एलपि स्कुलाव फोरोंगिरिनि प्रयजन दं। फोरोंगिरि गैयाब्ला जों माबायदि बर' मिडियामनि एलपि स्कुलाव होनो? जुदि एलपि स्कुलाव जुदि फोरोंगिरि गैयाब्ला बेयाव सोर गार्जेना गावनि गथ'खौ, गावनि गथ'नि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय, धंस खालामनो थाखाय बेयाव होनो? एलपि स्कुलाव जुदि फरायसा गैयाब्ला एमइआव लासैनो जोबलांगोन, एमइ सेक्सना जोबलांगोन। एमइआव जुदि फरायसा गैयाब्ला हाइस्कुला जोबलांगोन। बेफोरबायदिनो जोंनि जा बर' मिडियाम स्कुल बेफोर मोनसे जोबोर गिख्रंथाव लामायाव दं, जोबलांनायनि लामायाव दं। आं मोनसेल'सो जिल्लानि उदाहरन होगासिनो दङ, बे जाबाय नलबारि जिल्ला। नलबारि जिल्लायाव गं 14 एलपि स्कुल, बर' मिडियामनि एलपि स्कुलाव सासेबो फोरोंगिरि गैला, सासेबो फरायसा गैला। अब्ला बेफोरबायदिनो लासै लासै गुबुन जिल्लाफोरावबो बेफोरबायदिनो एखे अबस्था जागोन। जोंनि नलबारि जिल्ला बर' साहित्य सभा आरो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि इडुकेसन मिनिस्टारखौ लोगो हमखांबाय, रायज्लायखांबाय, गोबां बार लोगो हमखांबाय। नाथाय फंसेल'सो बुङो जागोन, मिनिस्टारनि बुंनाय बाथ्रा। एमएलएखौ लोगो हमखांबाय, एमएलएआ बुङो जागोन। अल जागोन जागोन जागोनावनो दिनैसिम गं 14 फरायसालियाव सासेबो फोरोंगिरि गैला, सासेबो फरायसा गैला। बेफोरबायदिनो एमए सेक्सनावबो जोबलांनो हमदों, बेफोरबायदिनो हाइस्कुल सेक्सनावबो जोबलांनो हमदों। बेनिखायनो जों जायफोरहा एसे एनै फैसा खरस खालामनो हायो बिथांमोना जाहाथे बर' मिडियाम प्राइभेट स्कुलावनो गावनि गथ'फोरखौ होनानै जोंनि जा बिजों बर' मिडियाम बेखौ जों फोथांनानै लाखिनाया अत्यन्त प्रयजन। नङाब्ला जोंनि बर' रावा, बर' बिमानि जा राव बे गोमालांगोन। आं गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायो, जायफोरहा गावनि गथ' गथायफोरखौ फैसा होनानै खरस खालामनानै इडुकेसन लाहोनो हायो बिथांमोना जाहाथे बर' प्राइभेट स्कुलफोराव होनो हायो। जेरैबायदि दा गोबां प्राइभेट स्कुल ओंखारबाय बर'नि गेजेरावबो, बाथौ आश्रम प्राइभेट स्कुल ओंखारबाय, इउएन एकाडेमि ओंखारबाय आरो गोबां दङ। नाथाय जोङो इंलिस आरो एसामिस मिडियामखौ लक्ष्य खालामनानै लानो नाङा। गावनि हारि, गावनि राव, गावनि हारिमु जों थांनानै थानो गोनांब्ला, फोथांनानै लाखिनो गोनांब्ला जों जोंनि बर' मिडियाम फरायसालिखौ, बर' बिजोंखौ जों फोथांना लाखिनाया अत्यन्त गोनांथि। बर' मिडियाम फरायनानै जोंनि गेजेराव गोबां बर' फिसाफोरा साफा साफा मोजां अफिसार जाबाय, मोजां डिपार्टमेन्टआव साकरि मोनबाय।